8 sidelo माने नोंजे जों फानो ओ तत्रा रावी नाय जो तो थांगै दिल्लीयाव थां जन्त्र मन्त्र थां मोसालाय फानो आबो ए ओ रोमान स्क्रिप्ट बाय तो विदेशी स्क्रिप्ट बाय तो भारतवर्ष तो रगलाया लाइनो बांगफ्लि कतर हायकबो वान सक जगनाय हायकबो बेलाइनो वान आमा संसार दिसासनाय साबै साबालिया कक्टमने बिसिंति तिनि सायमन का जतन सायमनो तिनि तो जे 19 जानुवारि ककबरक दे पालायलै तंगो जागा जागाबो रों सोलोंनाय र कलेज हन्दी स्कुल हन्दी फियाबा तिनिनो ओ ककबरक दे पालाय थानिबोनो तिनि MLA बरमगोनां रामपद जमातिया लाइनो वान आमा संसा सामानि सायमन खना निरक बतामसाका तिनि जे लुकुरक हायकबा रों सोलोंवै तंनाय रक आन्दोलन खालायलायबै चबा खालायलायबै जे रोमान स्क्रिप्टनो सानाय तंमनि फियाबा तिनि बके खालायते खालायबै सावै खनारका जे 10 बছरनि बिसिंगनो ओ रोमान स्क्रिप्ट नट जागोय देवनागरिक बायसि सैरजाक्सनाय हायकबा खालायजाक्सनाय चालु खालायजाक्सनाय नै सामनिफ्रायनो मांक्लि कतर लुकुरक आसे कुसुं कुसुं चबा खालायमनि ताबखनो तामो उंसनाय माइकनो लुकुरक लायनो वाना लायजाक फियाबा गताम साखा खनाय नायगदि जे देवनागरिक बायसि चालु खालायजाक्सनाय रोमान स्क्रिप्ट के नट जागोय थांसनाय हनै तिनि मेदिन बसकांगो फाइसा तिनि MLA बरमगोनां रामपद जमातिया ताम कक साखा खनाय नायगदि चय करे बने खु ते 10 বছর नांगलाक सिनि राष्ट्रभाषानि जे स्क्रिप्ट बायखे जों ककबरनो काहाम के सुयै आगे निमतलां थांबाय माने एवं राष्ट्रभाषा बायनो परे उइनाय जों डाक्टर इन्जिनियारबो परे मानाय थांनाय बिसिनि सकांग जार्मानिबो मोदीजी थांफ्रोबो सायखनारे गायफैका जे जों ताबक बसकांगो सिनि राष्ट्रभाषा बायनो जों डाक्टर इन्जिनियार परे उइनाय कुसुओ कासानाय ब पाइरि खलायखिबिला हा ताबुसकां फाइनाय ब जतनो जों पृथ्वीनि चुरान्त सिगरतलां थांनाय इनके औरत गुलामी इंग्रेजी गुलामी इंमानि कारणे सुबनो खलाइमिया खाबले इनके काजै चिनि औरबो इंटरनेशनल भाषा होइति एक समय इंग्ला तंगनाय किन्तु चाइना रबो बनो पाता देरबा रया हाइबले इनके जन मिजु भाषा काइसे खलाइ थाङैने बनि विस्तार करिङै बतो प्रब्लेम कलाइ पाइबो भारतवर्ष अने जगह हाके कगमाली हाके खाइबे बेले हा किन्तु बनो कम से कम जों आंचलिक भाषा बनो बाद रवैना सारा पृथ्वी सरक माने जात जों बनो माखलाने ठीक न किन्तु ओ हिंदी राष्ट्रभाषा बहायनि ताबो अंगानि नाय दंगो समस्त जगायावनो नुजाखा लाख लाख बरफ सिनि भारतबासिनि आरो थां दंगो जेटा सिनि वासंगो बहायनो तखो सिलां लांथों सेनालंदा लांथों सिनर फाइबिनाय और सिनि राष्ट्रभाषा बाय बैसोरों थाङैनाय सारा पृथ्वी प्रसार लाखाके जों जाहाथे सारा पृथ्वी थां सरगैनाय रुजार खालायमानातै थाङै कर्मसंस्थान खालायमानातै राजनीति थेके बने पालाय आयं थां बहाय मानातै अमहाय खालायनि जेटा आं दंमोनि सिनियर बहायनो ओइ दंगो आगामी दिननि नुगनाय पाइरे राष्ट्रभाषा बायनो पाइरे अफिसियेल लेंगुवेज मा खालायनो तावनो सिनि 20 बोसोरनि सिनि चैला किन्तु सिनि जे भारतवर्षनि काठामो जे अब खालायजाक तो आसक दीर्घ बছর 200-250 বছর इंग्राज खालाय थां पाइले हा बनो शर्ट खैतो खालायमालिया ओंगै दंगो तबे ताबक धीरे धीरे पाइरे हिंदी बायनो राष्ट्रभाषा बायनो चलेनि ओंगै दंगो जदिও बनि बाङैनाय हिंदी भाषा न गसेया ओंगैनाय साउथ इन्डिया सक किछु आरनिया तामिलनाडु लांथों बर आयं दिगि कर्नाटक लांथों केरल लांथों बर बिरोधिता खालायनाय संबिधान सगलायला एई सगानि थांगै बर बायनो अनेक उंकल खालाय थां पाइले हा कइला ताहिमले ताबक नुगजाखा निरक नुगनाय फिल्म टिमनि रग बर हाय खलाय थाङैनाय तमांखा ताबक सिनि 50 বছর सिगां आं जखनैनाखि आयां चेन्नाइ फैसर थांफ्र हाके बर हिन्दी न खनावा सिनाया किन्तु सुर के हिन्दी सुर थांपायखा जत सिनेमा आकर बरनो भाषा बायना किन्तु ताबक हाके सिनि अरने जे हिन्दी बेस खलाय जे फिल्म माने बतै सायां ताबक हामके चलै दंगो এবং বরনি ভাষা বাই খাইজাংনাই ন ইয়াং হিন্দি দাবিং খাইছি বন চলরে मा फाइसेও আবো একটা রাষ্ট্রনি ভাষা এবং মামলাইছে রিচেস ও স্ক্রিপ্ট দেবনাগরিক যেটা জার্মানি থেকে পাঁচে গইনাय বড় চীন অরণতলাং থাङैनै সোনাगइबो কাজै जों अ लादागनो हिखा हाके दनाय এবং इंग्रेजी भाषा ब इंटरनेशनल भाषा हजाक फानो कतर कतर देशव हाके बतो मूल्य माइया किसा मासा तो तंगनो दुबासी हिसाबै तंगोता काजै त्रिपुरा एवं भारतवर्षबो आगामी दिन 10 বছরनि बिसोर निर्णय हायनो ओइ थांनाय सर त्रिपुरा के देवनागरी भाषा बायदोंना बांग्ला स्क्रिप्ट बायदोंना जों देवनागरी बाय तलांगानि हि वासगै दंगो जेहेतु अमो आगे निसिनिनो
अब सिनि राजारक सुइथांमानि होनायनाय के बनो मालसे रिचेस भाषा आंगै दंगो जों अलाने थांनाय अलानि थांगोन अष्टम तपसिल दय सोंमानाय एवं दय सिनि अमन तिसावानि बांगैनाय आइ हिन्दी बलय जारा दंनाय बरंनो फाय सुबानाय रांरि बिरनाय एवं जों अलाइनिनो हानिबा तो ताबक जेना विद्या ज्योति योजना होनायनाय नायदि वा सकदि 100 বছর মানে ভারত বাই যখন ত্রিপুরা জুকুমানি লগে লগে চিনি আর ভারতবর্ষ যে শিক্ষানীতি দं আর শিক্ষানীতি মানে উচিত মানে ओं यागैनायनो अनेक भाबे जों बांग्ला बाय खलाय थांगैनाय उक्ला असलाय थांबाय बेला जेटा उच्च कुचो थांगानि भारतबर्ष पार्टिसिपेशन ओंगा तमानि ओंलि आं थांबायला किन्तु ताबक विद्या ज्योति योजना स्कुल खलायमानि परे काखे ब पाइरैनो अ जागा आं थांबायनाय बेसि नांगियाते 10 বছর শিক্ষাनि क्षेत्र तो बनांसिनायनो सुजुरातैतो केनेसो सुइजाक बिजाब्रक तो खलायजाक या ख हाइफानो जेहेतु तावर बांग्ला बाय रुमान सोंगाखै सुइनाय बिसिंबा बाक्सा फोरों राव हंखै रुमाना सुइ दं हा बाक्सा बांग्ला बाय सुइपिला हाखाखै अरनियनो सकसालाय आखलाय मासा रुम अब बांग्ला पन्थी फाइके बांग्ला नारगला रुमाना सकि बिलांखा हंखे रुमान पन्थी सरकार फाइके हंखे हाय बांग्ला सकि बिलांखा हाइके नि तो उकलो कलुइ दं हाबले बनि बादे जों भारतबर्ष नाहावछि जों माहिनाय एट सिदेलो माने नोंजे जों फानो ओ तत्रा रावैनाय जो तो थांगै दिल्लीयाव थां जन्त्र मन्त्र थां मोसालाय फानो अब ए रुमान स्क्रिप्ट बाय तो विदेशी स्क्रिप्ट बाय तो भारतबर्ष तो रगलाया भारतबर्ष रगलाया हांखे नों अनेक अंकलाव बनथे क्लाय थांबायनाय ओंखे जत रिजनल पार्टी जत इंग्लां थों किन्तु नेशनल पार्टी बे कथाया हांखे त्रिपुरा जमन क्षमता फाइमैया हाइतैनो अमबु एकई विषय नों अचिनि ककबरक न कुसुति सानि काखे ब देशीय स्क्रिप्ट बाय खलायनाय नेशनल स्क्रिप्ट बाय खलायनाय बनबस कां तुलां काखे अमन जत तारातारि जों वा सगैनाय सैनाय बन सिनि मामलायसे चाकुमानि ओंनाय हाइतैनो अब कान्दवाल होनैनाय वनजि सिनेमासा सैकलांमानि दं जनजाति अब ताने लोक कथा होनैनाय कायसे प्रथम हिन्दी बाय सैकलां थांमानि ब ताब बहायनि तंगो और सिनि अरनिय ककबरक जागा तंगो बत्रेना और नायने फरेन्सिक हाके जों जतन साइमानाय